बावहाय मुनमुननि चेनेलबो दंफैयो बिथाङा खिबु खिबु थानानै खेबखोमागासिनो दं आं दहायनिफ्राय नोजोर होगासिनो दं आं बे मुनमुननि चेनेलखौ मोजाङै भिडिअ खालामनो खावलायदों आरो बेखौ मुनमुननो देखायहैनांगौ जे मालती रानी नार्जारिया दाखालि जे बावहाय फैनानै इन्डास्ट्रि गायसनोब्ला बै गायसननायनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा हां लानो हायालासेनो लावजोबलाङो हराव मा होनो बिदिखौ लावनायखौ हराव हां सथेना थैनायखौ बेफोरबायदि जानानै थैजोबो होननानै बिथाङा लेक्सार होफैदों आरो लेक्सार होनानै रायजो राजाफोरखौ थुलुंगानानै मानव गेदेर श्री प्रमद बर' आरो गुबुन गुबुन मानसिनि सावगारिखौ मुसुखा बानायनानै बिथांमोना सावनो थोनदों बिथांमोना पेट्रल लुना होदों जाय मानसिखौ पेट्रल लुनानै बिथांमोना थैनो थाखाय थुलुंगादों आं बै मालती रानी दावराव देख्रेब आदामोनखौसो बुंनो नागिरदों मालती रानीया जोंनिनो बिटिसिआव दाजानाय एनटिपिसि मोनसे इन्डास्ट्रि जाय इन्डास्ट्रि एखे इन्डास्ट्रिखौ जों बेवहाय गायसननो नागिरदों नाथाय एनटिपिसि सालाकाथिनिख्रुइ देरसिन बेनि साखाथियाव थानानै जोंना देरहासार भाई आदा देरहासार आरो मालती मोना हां गोलाव गोलाव बोनानै बिनि खैलाखौ फाननानै जाखोमागासिनो दं आदा दावराव देख्रेबा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रां भान्डारिमोन डिभाइड आसाम 50-50नि सोमावसारनायखौ बर'फोरनि गेजेराव बिथांमोनानो फोसावदोंमोन आरो बै समाव पर्बत जरानि साल दंफां जोंनि कसुगाव ओनसोलनि साल दंफांखौ दावराव देख्रेबनि बिथोन बायदिनो थोननानै धंस खालामनानै बे थाखाजोंनो एबसुनि नामाव होनो होननानै बिथाङा बिल्डिं लुदोंमोन आरो बिथाङा फैनानै दिनै पर्बत जरायाव दंफांनि हाग्रानि रैखाथिनि बाथ्रा बुंफैनाया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा आफार आसामाव असमियाफोरा गिदिर गिदिर इन्डास्ट्रि गायसननानै गावसोरनि रांखान्थिनि बेबस्थाखौ गोख्रों खालामनानै लाबाय नाथाय दावराव देख्रेब मोना मालती रानी बिथांजो मोना आरो बै कंग्रेसनि लिडारफोरा फैनानै होनफैदों जोङो हाग्रानि मानसि मिथिंगाजों जोंहा सोमोन्दो दङ आरो मिथिंगाखौ जोङो धंस खालामनो होआ आरो बे मिथिंगाखौनो धंस खालामनानै जौ फाननानै जानोबो थुलुंगादों जोंनि से नं पार्ट 1 पाग्लिजरा आरो पार्ट 2 पाग्लिजरानि रायजो राजा बिथांमोनखौ दावराव देख्रेब मोना मालती रानी मोना जौ फाननानै गाइखेर लोंगासिनो दं ओरैजाय बिथांमोना फैनानै जोंनि पर्बत जरा ओनसोलनि अनसुलि बिमाफोरखौ माइनाव बिमाफोरखौ गाइखेर फाननानै जौ लोंनो थुलुंगा फैदों खहाया जोंनि थांनाय 34 बोसोर बर'फोरनि सोमावसारनायनि समाव बिएलटिनि मुङाव पिटिसिनि मुङाव इउटिएनएलनि मुङाव एबसुनि मुङाव एनडिपिनि मुङाव रोजा रोजा मानसिफ्रा जिउ खहा जाबाय आं दिनै मोनसे पार्टिखौसो थोंजों बुंनो नागिरदों हारिनि संरैखानि थाखाय हारिनि उदांस्रिनि थाखाय मानसिफोरखौ थुनज्लायनानै थुलुंगानानै सोमावसार होनानै गावजों दाङाबाजि जाहोनानै जोंनि गेजेराव रोजा रोजा मानसिनि जिउनि खहा खालामबाय सासे बिमानि सानै फिसानि सासेखौ आद्रि खालामबाय सासेखौ जग्ला खालामबाय
सासे बिमानि थाइनि आहारखौ थाइसेखौ बिस गोनां खालामबाय, थाइसेखौ अमृत खालामबाय। आरो बै मानसिफोरा हारिनि मुङाव सांग्रांथि लाबोनायनि मुङाव, हारिखौ फोजाखांनायनि मुङाव, हारिनि थामोनथानि बाथ्रा बुंनानै सोमावसारग्लुंनानै दिनै बै सोमावसारनायनि मुङाव गासैखौबो सेक्रिफाइस खालामदों होननानै बैसोरनि खाथियाव खर' गंग्लायहैनाया बर' हारिनि थाखाय बेसेबां लासिंसिं बाथ्रा। आं चेलेन्ज खालामनो नागिरदों बैफोरबायदि राजखान्थिगिरिफोरखौ। जोङो दाबो अपेन डिसकासन खालामनो हायो। आं UPPL जानानै बे बाथ्राखौ बुङाखै, आं सरकारनि सासे सोद्रोमा जानानै बे बाथ्राखौ बुङाखै, आं रन्जित बसुमतारी हिसाबैसो बुंदों। जोङो माइकखौ लागोन, लाख लाख मानसिफोरखौ जों गेदारिं खालामहोगोन। फारसेथिं बिथांमोना माइक लाथों, फारसेथिं आं माइक लागोन। मानो जोङो BLTनि मुङाव 2624 सा मानसिखौ जिउ खहा खालामनाय? मानो जोङो NDPनि मुङाव 3111 सानि जिउखौ खहा खालामनाय? मानो जोङो PTCनि मुङाव 526 सानि जिउखौ खहा खालामनाय? बिनि फिथाइखौ फै जोङो चेलेन्ज खालामलायनानै उदांस्रियै, उदां रावजों जोङो आखाइ हमलायनानै, माइक हमलायनानै जोङो चेलेन्ज खालामनि, रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो बुंनि। आं बेखायनो बुंदों दिनै बिथांमोना न'खर न'खर थांनानै बुंदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा NDPनि मुङाव मोनसेबो खामानि मावाखै। नै फैगौ 1 थारिखआव 54 सा NDPनि गेजेराव 11 साया 1 थारिखआव बेल मोनगोन मुसलपुर जेलनिफ्राय। 35 साया क'क्राझार जेलनिफ्राय बेल मोनगोन 2 थारिखआव। आरो बिथांमोना होनदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारा जेलनि मुङाव गरसे थाखा गाराखै। दाखालि बिथांमोना जेलाव थांनानै केम्पेइन खालामहैदों। 2 थारिखआव गनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जोंनि पार्टियाव हाब, जोंनि पार्टियाव हाब होननानै बुंहैदों। आं पार्टिखौ बुंलिया, आं लाजिदों। आंबो सासे NDPमोन। प्रिन्सिपलखौ लानानै जोङो दावहा नांदोंमोन, हारिनि उदांस्रिनि थाखाय, हारिनि थामोनथानि थाखाय। आरो गरसे रांनि थाखाय, मोजोमसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा। नांगौबा आं जिरायनानै थागोन, राजखान्थि हारिनि थाखाय देरसिन नङा। आं बैफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ चेलेन्ज खालामदों। फै दाबो नोंथांमोना बे साखाथि फाखाथि दङब्ला आं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ अनुरोध खालामगोन, जोंनो 10 मिनिट टाइम होथों। बे 12,000 मानसिनि गेजेराव चेलेन्ज खालामना जों माइक हमलायलायनानै जोङो सोंनाय फिननाय होलायलायनि। गोबां समाव हारिखौ दुं दुं हाव हाव खालामनानै फोजोबस्रांनायनि लामाजों दैदेनलांनानै गाज्रि खामानि मावनो हागौ। बेनि थाखाय सांग्रां जानांगोन।